Hello guys, welcome back to KC Busumtari. आङो दिनै आं न'आव थानानै मा खालामबाय थायो बेखौ नोंसोरनि सिगाङाव शेयार खालामनो सानदों। ब्लगखौ जोबजासिम नायबानो जाबाय। बोथोरा बहुत गरम, होमबाबो आं भिडिअ खालामनो सानदों आरोना। नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादो। नै गाइसमोन, आङो दाउ बेदरखौ दहैनो गोदाखाबाय आरोना, नोंसोरनि सिगाङाव देखायनो हायासै। मानोना आं भिडिअ खालामबाय आरोना, दायो खालामस्रागोन सानबाय। दा आङो संनोसै बेखौ। बे बुस्थुखौ लांना होदों आरोना आङो, खासिदार मस्ला, नोंसिथिं मा होनो बेखौ? नै जोंहा फुला जि मोजां बारखादों। नै खाखांबाय गाइसमोन। लोगोफोर, आंनि मैगं बागानखौ नायनोबा नोंथांमोना मैगं बागान बियो। नै फान्थाव दंफांआबो फांसेल', फान्थाव गोखै, खुमब्रा, नै बेदरबो हांफादों आङो दा जानो थाखाय। नै लोगोफोर, संखांबाय आं दाउ बेदरखौ। गोथाव जादोंना जायाखै जानाय नायनोसै दा। नै लोगोफोर, ओंखाम जानोसै आङो। नै बेदर संनाया आङो माबोरै जाखोथाय, नै जानायसै। बिथिं आरो बेदर सावनाय। जाबाय गाइसमोन, बेदर बनायना लानाया, बेदर सावनायखौ बनायना लाबाय। गोथाव मोनगोन। दायो आंदों आगैयाबो जाफादेरदों आरोना। मा मडेलनि गस्ला गानदों आं। Betul. Ada albusa. Ya ampun. Ya ampun. अरे कहना क्या चाहते हो? Control. बेजा आगैखौ अननानै जोङो थख्लिनो आरो उन्दैयाव बेहा खिनिङानो टाक्ला गैस्रायामोन। ओंखायनो बेखौ थख्लिनो दा दोङो ना न'? नों बेसेबां क्लासाव फरायो खिथानलाय? Cuma जानो मोनबाय। बेखौ आङो थाम्बनेल बनायनो लोगो लाबाय आरोना, ओमफ्राय लोगो लाबायबा बेदरखौ लाहोबाय बिनि आखायाव जाजोब्बाय। थाम्बनेल बनायनो बेदरखौ आखायाव लाहोदोंमोन आरो, ओमफ्राय बेदरखौनो जि जाबाय थाबाय, टाइमार जायो सिगांनियाव। खत्म। आंनि वाजे। Udah, Chinese pun di sana. Nah, oke. Ready? Go.
स्टिलनि गस्ला गानदों नायलाय इखो Ăn rồi là sự. ए नोंनि गस्ला गुदा सोर बायनाय Mama. बेसां लानायनो 10 taka. नो 10 taka. गाइस मोन जोङो दायो जाखांबाय आखाइ हारि सुना लानोसै थोरसि हारि सुनोसै ओमफ्राय दा उनाव जोङो मा खालामो बेखौ देखायलांसै नै जा पेट'आबो स्कुलनिफ्राय फैबाय बेखौबो दायो भिडिअ लाफानोसै आरोना आङो थाफागोन थाफैया Tawagan. आबोन चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो होन दे है हाबागि होन दे होनलाय होनलाय A few moments later. Yes, guys, moon. दानफ्लांबाय दानफ्लांबाय मोजां जादोंमोन बबेयाव गायनायलै आङो नुलाबो हाग्रादोंबो बबेयावबो गायनाय आङो हाग्रादों नुला गैला फुख्रिनि बबेयावबा दंजो मा नैबे बुस्थुखौ जा आगैया गेलेयो आरो नै टक टक होनानै लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसाङानोसै एकदम गरम नालाय ओमफ्राय आङो दानजोबासै आरोना ओमफ्राय गाबोन दानबावनोसै माहाय आहाथो दानजोबनो हानो नङा होमबा हिन्जावफोर मानसि हौवाफोरबायदि एखे जाया नालाय गाबोन दानसै बेसांखिनियानोसै दिनैनि भिडिअ बाय बाय